जों दिनै मजराव नगां जों बाजाजा मियानि सिमिनो अर खाइलायो मिया हर नाइटहन मुजाक दिनै डेभिड मुरासिं बिनि लगेनो रेनानि बागै जों बसबायजा दाय अरनि एरेन्जमेन्ट रक बेलाय खेनो नाइथका बेलाय खेनो गाहामुखा तान बागै हिनबा मिया फाइमाने यागुलो अरनि जे तंनाय रकनो जे सिंगत फाइनाय रकनो माइ दुइ रक सारिखा बेलाय खेनो खाकसाखा हरब काहामनो जोंनो एरेन्जमेन्ट दिखा ताबो फुं आइस्रि सिरिबा हायनो 7:30 नि लगे लगे नर माइ मुइ जत एरेन्ज खाइबाय जा जत हिंना थानाय रकनो जतनो माइ रक चावै अकबलुम ताबो हिंनानि बागै जों लाम दिलायनाय 8:30 नि सिनि जों चेंनाय रेलि थांनाय जों दिनै त्रिपुरा गेट क्रस उनाय आजागाव जत पाल बाक्सा खायै सारा त्रिपुरा राज्यनि जतनो फायै मास ग्यादारिं उनानि बागै जत जागानि आनि TWF नि इंगै आं सानाले मुचुंगो TWF नि चेयारपारसन मियानो चेयारमैन मियानो फाइ सपाइजा जिनि मैडम पवित्र भक्ति जमातिया धर्मनगर तंगो बताबो जों रेलिओ सपाइनाय जिनि प्रेसिडेंट जिनि मैडम मनिहार देबर्मा बर बताबो फाइनाय दंलायो जों बाय अर सामिल उनानि बागै अमाहाय क्लाइनो जत EM MDC MLS मिनिस्टार्स जतनो फायै दिनै जिनि डाक्टर डेभिड मुरासिं नाइरक फाइनानि बागै फाइलाय दंलायो बेलाय खेनो खासावो खायोबो हायसे जों इलिगेल इमाइग्रेन्ट नि बागै दिनै फारां हिसामानि बिसिंफैनो थांनाय मे तालनि 19 नि सिमि जुन तालनि 19 जरा टाइम खाजाक दं माने मास काइसानि बिसिंगो आबुनो जों इमप्लिमेन्ट खालामैया कमप्लिट खालामैयानि बागैनो जों आसुक दिन बाय जों कमप्लिट खालामनांला इलिगेल इमाइग्रेन्ट पोस्ट बेक खालामनांला खिनै जों अलरेडी राज्यपालनि थानिबो जिनि मिनिस्टार रक जिनि MLS रक जे एडमिनिस्ट्रेटिव तंनाय रक जतनो मेमोरेन्डाम या फारजाक ताइबो समय जरा बारि दिनानि बागै आबुनि बागैनो आकगनो बखा नांगैनो दुगजागै बतिनि बिनि खरकसानि डिसिजन हाइफानो जों जत एन्टियार तिप्रासा बिनि लगेव तंगो जत तिप्रासा नबनो चबावै तंगो जतनो बनो लगेरिवै तंलायो ताइ जों अर शुदु तिप्रासानि बागै सिमिया जे पूर्वनि सिमि आदिनि सिमि जे तंगै फाइनाय आदि बांगाली आदि मुस्लिम आदि मणिपुरी आदि हिंदुस्तानी आदि तिप्रासा जतनि बागै इंगिना जों दिनै कक सावै दंगो कारण जतनि बागैनो बरक अर आगेनि कचाम रक बरक तंथुन जों बरकनो रहरनानि जों बितारि तखायनानै नाया फियाबा 71 नि उल्लो जे फाइनाय रकनो अ त्रिपुरा हास्तेनि जिनि भारत हाक्टरनि पोस्ट बेक खालायनानै बागैसे जिनि अ लराय ताइ जिनि अ संग्राम आबुनि बागै जों इलिगेल इमाइग्रेन्ट तो जिनि 1 नम्बर तंगनो ताइ जिनि तिप्रासा एकॉर्ड बो जों 6 मान नि बिसिंगो माननानि तंगमानि मानया दिनि 18 19 मान उइ तंगो आबुनि बागै जों जतनो बखा नांलायजाक आ कगनो तुइनो एकॉर्ड तिप्रासा एकॉर्ड एन्ड इलिगेल इमाइग्रेन्ट न तुइनो जिनि डेभिड मुरासिं दिल्ली ओ थाङै तंगो आगलिनि सिमि ताबुक सजरा दिनि नगां जरा जों सपाइजाक ताबुक 8:30 नि सिमि जों लामरिलाय जावनाय तैसा हायनो हाय चुराइबारि ओ थांनाय जिनि त्रिपुरा गेट जों बनो नाइरुबै रहरनाय ताइ आजागा मास गेदारिं बुंनाय जत जिनि सिनियर सिटिजेन्स रक सिनियर लिडार्स रक जतनो फाइ तंलायो ताइ जों जत अर आम जनता तंगो ताइ जिनि अर ताबुक तंगो अरनिनो जिनि सार जयचुं हालाम बो थांनाय 2023 ओ कैंडिडेट बाचाजाक अ जागानि हइते ताइ बनब बेलाय खेना हामबाय बिनि एरेन्जमेन्ट बेलाय गाहाम खालामनानै बागै ताइ आनि लगेव तंगो चोरिलाम ब्लक प्रेसिडेंट जिनि ताकु बुद्ध देबबर्मा लगेव तंगो TWF नि सेंट्रल मेंबर ताकुशी देबबर्मा ताइ तंगो आनि सुरमा विधानसभा नि जत ब्लक नि वाइस प्रेसिडेंट सन्जु ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारी देवरंजन ताइ अमाहाय खायनो जत मेंबार्स रक आनि लगेव तंगो जों जतनो फाइलायजा ताबुक हायनो हाय कमलपुर सुरमानि बर रक फाइलाय तंगो फुन फाइलाय हामबाय।